दिपेन बर' बिथांखौ जेरैखिजाया फेजेननांगौ होननानै बाथ्रा बुंदोंमोन दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लानायनि उनाव दिपेन बर' बिथाङा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव देहायै मोदोमै जगदान जानानै उदालगुरि विधानसभा बियाबाव बिजाथि गसंनानै एबा बिसायख'थि गेलेनानै देरहासार जानायनि बे समाव खामानि मावगासिनो दं। बेबायदि समावनो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा थांखिना लायो दिपेन बर' बिथांनि सायाव आरो दिपेन बर' बिथांखौ फोरमायोदि एबा बिथांनि सायाव रायजो राजाखौ फोरमायदोंदि दिपेन बर' बिथांनो रावबो भट होनाङा, बिथांखौ जेरैखिजाया फेजेननांगौ होनना बुंदों। नाथाय बेखौ लानानैनो दुंब्रुदै फिनजाथाय होदों एबा फिननाय होदों दिपेन बर' बिथाङा। मा फिननाय होदों दिपेन बर' बिथाङा? दावराव देख्रेब नार्जारिया जुदि आंखौ फेजेननो नागिरदोंब्ला उदालगुरियावनो केम्प खालामनानै लाफै बा केम्प खालामना लाफै। जुदि आंखौ फेजेननो गोसो दङब्ला दावराव देख्रेब नार्जारिया उदालगुरियाव थांनानै केम्प लुहैनानै लाहैनो थाखाय खावलायदों दिपेन बर' बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावो, जुदि दिपेन बर' बिथांखौ दावराव देख्रेब बिथाङा फेजेननो गोसो दंमारोब्ला अब्ला बिथाङा उदालगुरियाव थांनानै केम्प लानानै बिथांखौ फेजेननायनि खामानि मावनांगौ होननानै बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथाङा। दिनैनि समाव गोबां रायजो राजाफोरा एबा गासैबो रायजो राजाफोरा सिनायबाय सोर बायदिया हारिनि खामानि मावगोन, सोर बायदिया ओनसोलनि जौगानाय खामानि मावगोन, बेखौ दिनैनि समाव रायजो राजाफोरा बयबो मिथिगौ। बेफोरबायदि अरजाथाव बाथ्राजों फिनजाथाय होफिनदों, दुंब्रुदै फिनजाथाय होदों दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि सायाव दिपेन बर' बिथाङा। बिथाङा फेजेननो नागिरदोंबा उदालगुरियाव फै, उदालगुरियाव केम्प खालामनानै था आरो बिथाङा हाबा मावबानो जाबाय। रायजो राजाया सिनायो जे सोर जातिनि थाखाय खामानि मावगोन, सोर समाजनि थाखाय खामानि मावगोन, सोर ओनसोलनि थाखाय खामानि मावगोन। आरो आङो पलिटिक्सआव निउ फेस, आंनियाव खुनु एन्टि इनकामबेन्सि गैया। 0% एन्टि इनकामबेन्सि लानानै हारिनि, समाजनि, ओनसोलनि, जाति जनगोष्ठीनि खामानि मावनो थाखाय आं फैदों। आंनियाव मोनसे क्लिन आदर्श दङ, क्लिन सिन्ता दङ आरो बे सिन्ता आरो आदर्शखौ लानानै रायजोनि हाबा मावनो फैदों। रायजोआ अनगोन, बिसार बिबेसना खालायगोन। जाति, धोरोम, भाषा बासियालासे बयबो दा दोलो दोलो ओंखारबोदों। आङो जेब्लायबो बिथांमोननि आथिङाव खुलुमो आरो जि सिन्ताजों ओंखारबोदों नोंथांमोना अननाय हो, आशीर्बाद हो। नोंथांमोननि कमिटमेन्टखौ फुलफिल खालामनांगौआ आंनि कर्तब्य।